हालामारिनि खुंगा गुथि गोथार बाथौ फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय थाइगिरखारि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादियै बाथौ फोथाराव फैगौ इं 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 23 खालारनिफ्राय 27 खालारसिम सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बाथौ फोरबो फालिथायनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। बे गाहाय लाइ खुन्थियाखौ गायसननानै होयो 52 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथाङा। मख'नो नांगोनदि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनो तामुलपुर बिधान सभा बियाबनि एमएलए जलेन दैमारीया मुवा बेसाद दोनथुमग्रा न' लुफुंना होगोन होनना फोरमायथिनानै होयो। दिनैहाय हिरिम्बा हालामारि बाथौ फालिथाय जों जेतु जानुवारि 23निफ्राय बेवहाय जागायगोन। दा बेनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव दिनै बाहागो लानो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। जोंहा बेवहाय हिरिम्बा बाथौआरि जि फालिथाय आफाद बेयाव जोबोर गाजा गोमजायै जोङो एबार सानबानि हाबाफारि जों खुंफुंनो लादों। बेवहाय बर'नि धोरोमजों लोगोसे आसार खान्थि आरो हारिमु दिन्थिफुंनायजों बेवहाय हाबाफारिया बोसोरफ्रोमबो दिन्थिजाबोबाय थादों। दा बेनि थाखायनो बेवहाय धोरोमनि गेजेरजों खौसेथि लाखिनाय, धोरोमनि गेजेरजों समाज फोसाबनाय, धोरोमनि गेजेरजोंनो जोंहा माखासे जोंनि जेंना जेंसिफोरखौ समाजारि जेंना जेंसिफोरखौ मोनसे मेसेज होनायनि जि हाबाफारि बेयो बे हालामारि फालिथायनिफ्राय मोनसे मोजाङै मावफुंजागासिनो दङ। दा बेनि थाखाय आंनो खुंथाय आफादनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो बेवहाय गोबां माखासे मानि खामानिनि गोनांथि दङ। बेवहाय माखासे जों बेवहाय जोबोर गाजा गोमजायै खुंफुङोब्लाबो जोंहा दिनै बेवहाय मन्दिर मोनसे गैया, गतिके थानसालि गंसे गैया। गतिके थानसालि लुफुंनायनि बाथ्राखौबो जोंहा दैदेनगिरि बिथांमोनाबो बुंदों। दा बेखायनो उननि समफोराव बेफोरखौ लासै लासै जोङो बयबो खौसे नायफिनलांनो थाखाय सिगांनांगोन। दिनै हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा 9 बोसोरसिम आगान सुरबाय। बे हाबाफारियाव आगोलनि बायदिबो देग्लायबो जोङो बायदिसिना गाब गोनांदों गाजा गोमजायै फालिनो थाखाय आखायाव लादों। दिनै गिबियावनो जोङो बिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननो लाबाय। बेवहाय जोङो तामुलपुर बिधान सभा समस्तिनि मानगोनां एमएलए बिथां जलेन दैमारीया गाहाय खुन्थियाखौ दिखांदों। दा आगोल बोसोरफोराव जेरैबायदि जोङो गाजा गोमजायै फालिदोंमोन, थिग बेबायदिनो देग्लायबो जोंनि बे आफादा बे हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय आखायाव लादों। जाहाथे जों बिनि गेजेरजोंनो मोनसे मेसेज हरनो नागिरदों गासै दुलाराय बाथौ धोरोमारि सुबुंफोरा जोंनि धोरोमखौ जाहाथे अरायसम गाजा गोमजायै सिबियो, फालिनो लायो आरो बयबो खौसेयै थानानै दुलाराय बर' माहारिया आलो गोजोनै रायजो जानो हायो, बेखौनो आसा खालामदों। जोंनि बे मेहेरगोनां प्रग्रामाव बायदिसिना थागोन, खेला धुला, रोजाबनाय, डेन्स प्रतियोगिता, मिस बिउटि बादायलायनाय, काबादि बादायलायनाय हिन्जावफोरनि आइजोफोरनि आरो फुटबल बादायलायनाय। बिनि लोगोसेयावनो जों बायदिसिना ग्रन्थ मेला, बिजनेस टाइपनि दखान पहर फैगोन। गतिके गासै रायजो राजाया जाहाथे लैहोर लैहोर फैना जोंनि बे प्रग्रामखौ गाजा गोमजायै फालिलांनायाव हेफाजाब होयो। बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।